हाय लोगोफोर, आंनि मुङा बनमिलन सरगियारि। आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय। आं दिनै नोंथांमोननो आंनि इउटुब चेनेला माबोरै साननैसोनि गेजेरावनो एप्रुभ जाखो आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दा नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, अननानै शेयार खालाम हायोब्ला आं बेखौ नोंथांमोनसिम रिकुवेस्ट खालामबाय। फैदो बिदिब्ला जोङो थांदिनि। आं नोंथांमोननो माखासे स्क्रिनाव खोन्थानो नागिरदों नाय लोगोफोर, दानि इउटुबनि गोनां रुल्स बायदियै जोंहा नोंथांनि चेनेलाव 1000 साबस्क्राइबार्स आरो 4000 वाच टाइम आवार जाथारनांगौ। दा बेयो मोनसे क्राइटेरिया। दा बेफोरबायदि 1000 साबस्क्राइबार आरो 4000 वाच टाइम जुदि भिउस नोंथांनाव जायाखैब्ला, 4000 आवार्स भिउस जुदि गैयाब्ला नोंथाङा इउटुबजों एप्रुभ खालामजानाय नङा, बेयो रोखा। दा जुदिसो बेफोरबायदि जायाब्लाबो जों एडभान्सै जोङो इउटुबाव मनेटाइजेसन थाखाय एप्लाइ खालामनो हायो। दा बिदिब्ला फैदो आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों आं माब्ला फार्स्ट टाइम एप्लाइ खालामनाय। इमेलाव थांसै जोङो, जिमेलाव नाय लोगोफोर, आंथ' 15 फार्स्ट टाइम आङो 15 मार्चआवहाय आंनि इउटुब चेनेलखौ आङो एप्लाइ खालामदोंमोन। 15 मार्चआव 15 मार्च नै आं जेब्ला एप्लाइ खालामो नैबे मेसेजआ आंनाव फैदों, सेन्स टु योर इउटुब पेमेन्ट डिटेल्स। इउटुब पेमेन्ट डिटेल्स बेयो माने सोलायबाय आंना। बेनिफ्राय नैयाव दङ, हेल' बनमिलन सरगियारि, the AdSense account linked to your YouTube channel बनमिलन सरगियारि was successfully changed। नैबे आं जेब्लानाखि इउटुब चेनेलखौ मनेटाइजेसन थाखाय एप्लाइ खालामो, बे मेसेजआ आंनाव फैदों। आंनि इउटुब एकाउन्टआ गुगल एडसेन्सजों गुगल एडसेन्सखौबो फिलआप खालामनो गोनां जायो बै समाव। बेनिफ्राय बै गुगल एडसेन्सनिफ्राय बे मेसेजआ फैदों। दा बेनो। आरो लोगोसे आं माला रिप्लाइ मोननाय बेखौबो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। आङो 27 मार्चआवनो आं रिप्लाइ मोनफिनदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, 27 मार्चआवहाय आंहा चेनेला एप्रुभ जादियासै। Your channel is not approved for the YouTube Partner Program. Learn how to reply. नैबेयो 27 मार्चआव फैदों। जोबोर खमनि गेजेरावनो फैदों आरो रिप्लाइ फैफिनदों आंनो इउटुबनिफ्राय। दा आंनि चेनेला एप्रुभ जायासै। मानि थाखाय जायासै बेखौ आं नोंथांमोननो उनाव खोन्थागोन। आंहा माखासे प्रब्लेम दंमोन, बेनि थाखाय आंहा जादियासै फार्स्ट टाइम। बेनिफ्राय आङो सेकेन्ड टाइम रिएप्लाइ खालामदों। फार्स्ट टाइम आं एप्लाइ खालामखांनायनि उनाव 27आव रिप्लाइ मोनफिनबाय। 27आव रिप्लाइ मोनखांनायनि उनाव जोङो मिथिखागौ नोंथांमोना बयबो, जुदिसो नोंथाङा इउटुब चेनेलजों खनसे डिसएप्रुभ खालामजायोब्ला चेनेला नोंना 30 डेजनि उनावसो नोङो चेनेलखौ रिएप्लाइनि थाखाय नोंनि अपसनाव फैयो आरो 30 डेजनि उनावहाय। नैयाव खोन्थानो, इन 30 days you will see the option to reply on to monetization page। 30 days 30 साननि उनावसो नोंथांनि चेनेलखौ रिएप्लाइ खालामफिननो हागोन होननानै मनेटाइजेसन पेज बेफोरबायदि ओंखारगोन, बेखौ जों मिथिखायो। बेनिफ्राय आङो 25 एप्रिलनि उनावहाय रिएप्लाइनि थाखाय चान्स मोनफिनदों। नाथाय आं 26आवबो खालामाखै, 27आवबो खालामाखै, आं 28आव खालामनाय जादों। आं बेखौ फार्स्ट टाइम माला खालामदों बेखौ आं स्क्रिनशट खालामना दोनदों, बेखौ नोंथांमोननो फोरमायनो सानबाय आङो। स्क्रिनशटआव आं खालामना दोनदों। दा नै नुदोंना नोंथांमोना, एकाउन्ट स्टेटास एलिजिबल टु रिप्लाइ फर मनेटाइजेसन। जेब्ला 30 डेज जायो अब्ला 30 डेज आफ्टार 30 डेज आङो रिएप्लाइनि चान्स मोनो। रिएप्लाइ बे मनेटाइजेसन पेज लोगो मोनदोंमोन। दा बेयाव
माला आं बेखौ स्क्रिनशट खालामदों माला आङो रिएप्लाइ खालामफिनदोंमोन ओइदिनखालि आं बेखौ स्क्रिनशट खालामना दोनदों बेयाव नैयाव आइआव थुबानो मोनसिगोन माला स्क्रिनशट खालामनाय नै आङो 4 एप्रिल 28 2019 5:27 3:30 सेकेन्ड बे समाव आङो फुंनि 5:27 आं बेखौ रिएप्लाइ खालामफिनदों 28 एप्रिल खालि बेनिफ्राय रिएप्लाइ खालामनायनि उनाव आङो माखासे बेफोरबायदिनो साननै थादों 28 एप्रिलनि उनावहाय आं रिएप्लाइ खालामबाय बेनिफ्राय 28 एप्रिलनि उनावहाय रिएप्लाइ खालामखांनायनि उनाव आरो आंनाव 2 मेआव नै 2 मे नंगौ नङा होमबा 2 मे congratulations you have been approved to join the YouTube partner program आंनि चेनेला 22 मेआवहाय एप्रुभ जाबाय आरो बे माला फैनायमोन मेसेजआ डिटेल्सआव नायनो मोनसिगोन 2:38 AM आव 2 मेनि 2:38 AM आव फुंनि 2:38 आंनाव मेसेज फैदों आरो नोंथांनि चेनेलखौ एप्रुभ खालामनाय जाबाय होननानै बेनिफ्राय आङो जोबोद गोजोननाय मोन्दों बेनो जाहैबाय नोंथांमोननि माखासे मदद थुलुंगा मोननाय नोंथांमोननि नायनाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनाय बेजोंनो आंनि इउटुब चेनेलखौ आङो दिनै एप्रुभ खालामजाबाय इउटुब पार्टनार प्रग्रामजों बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम जोबोद साबायखर होनो सानो नोंथांमोन जुदि सापर्ट खालामोनब्ला आंनि चेनेला दासिम एप्रुभ खालामजानाय नङामोन दा बेनि थाखायनो रोजा साबायखर जासिहरबाय मानि थाखाय इमान थाब हरखाबैनो माबोरै इमान साननैसोनि गेजेराव आङो रिएप्लाइ खालामफिनदोंमोन 28आव 2 मेआवनो आंनि चेनेला 2 मेआवनो आंनि चेनेला एप्रुभ जाबाय आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननो एसे फंसे खोन्थाबावनोसै बेनो जाहैबाय आं टुइट खालामदों माखासे टिम इउटुबाव आङो टुइट खालामदोंमोन नै बे जाहैबाय 1 मेआव आं बेखौ खालामनाय जादों लोगोफोर टुइट खालामदों माय इउटुब चेनेल अलरेडि had more than 1000 subscribers and 4000 hours watch time but why until now the monetization under review on my channel has not been reviewed yet please review my YouTube channel आं बेफोरबायदि टुइट खालामनाय जादों लोगोसे बेयाव आंनि इउटुब चेनेलनि लिंकखौ होनाय जादों आरो लोगोसे नैबे स्क्रिनशट मनेटाइजेसननि स्क्रिनशटखौ आं